कमलपुर श्रीरामपुर बिसिनि सपन देबबर्मा बीजेपीनि भाइस प्रेसिडेंट तंगमानी तै सुजेंद्र देबबर्मा बरक बीजेपीनि नेता तंगमानी बरक बीजेपी वो तंगलिया बीजेपी नो खाफुलिया ताबो त्रिपुरा मथानि फासिं खाफुरजाक बुबाग्रानि थानसानि मारिव तंगनानि बागै आइनि बागैनो बरक बीजेपी याकरै त्रिपुरा मथानि बाना रम फाइलाय खाति सालकिसे सिगां बीजेपी रांनानै हिनि तलांगै जयनिं ख्लायदिमानि बरकनि फेबा रां रोजागलिया थगायखा हायनि नम्बरनि को सुजामुं बीजेपीनि फासिं आइनि बागै ताताल बदल बाय तंगि मानलिया हानिनो त्रिपुरा मथा बाय तंसनि त्रिपुरा मथा वो बरक दिनि फाइलायका त्रिपुरा मथानि लगिव तंगै बुबाग्रा एबाक्सा दफान बागै थानसाके सामुं दांलायहिनि त्रिपुरा मथा बानायाफोर लामसुमिनो हाका वाइकेपनि प्रश्नि देबबर्मा भारतीय जनता पार्टी बीजेपी पार्टी नि कायसा अंकाय बुथ प्रेसिडेंट कायसा अंकाय कन्वेनर तिनी बंगनि लीडरशिप तिनी बीजेपी पार्टी नि 61 भोटार सिनि त्रिपुरा 71 भोटार सिनि त्रिपुरा मथाव बरक फाय हापायगा जों बरक न बेलायखाय खाबाय खुबै लामसगो बंगनि नाहार मुंमन जे बरक नुखा जे बीजेपी पार्टी ओ तंगै सिनि कुनो त्रिपुरासानि हामग्राय नुहुलिया आवन बागैनो बरक तिनी बीजेपी हाई पार्टी न बरक याकारै बीजेपी हाई पार्टी न खितारै तिनी सिनि त्रिपुरा मथाव फाय हापायगा आबन बागै जों बेलायखाय सिनि त्रिपुरा मथानि तरफ थेके ते आनो तरफ थेके आं बरक न बेलायखाय हामबाय ते लामसगो खाखायो जों बुसकानि सालगो तेबो सोंबाय आबाहाय गोबां बरक न खुरुंगै दङ जे सुदु बीजेपी पार्टी बादैबो गोबां नेशनल पार्टी नि बरक सोंबाय खुरुंगै दङ जाते बरक बमु सङो जे सिनिमो त्रिपुरा राज्य जुदि त्रिपुरा सरकारनि मानथाय बा जेकुनो अधिकारी माने हेंगे आबो एकमात्र बुबाग्रानि बदल न आबो हेंगे त्रिपुरा मथा पार्टी आबागैनो त्रिपुरा मथा पार्टी न बरक बेलेगे हामजगै दिनै सिनि बदल हाय हापायके আজি आं मथा तंमानि ए परे आं बीजेपी तो थायाखौ फाङो आनो थांगै आनो सेन्डा लमनिखा मन्त्रि अफिसाव आनि लगेसाव मुरुंनि तेकायसा तंगो तामसे बंगो कामो गौतम देव बर्मा एकाय ताइछटा गाड़ी बाय बहुत माइकरी माइमसा बुया दाउ बोला खुबसा बानो लिदा हित्रा गात्रा या लाग आरि बंगो बिचल देव बर्मा